दिनै 17 सेप्तेम्बर खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, बांलादेशनि गाहाय मन्त्रि शेख हासिनानि बिबान एंगारनायनि उनाव भारतनिफ्राय 4000 किल'मिटार गोजानाव भारत-बांलादेश सिमायाव हाइ एलार्ट फोसावनाय जादोंमोन, जाहाथे भारतआव बांलादेशिफोर हाबनो हायैनि थाखाय। साननैसो सिगां खोला सालमारा मानकासार जिल्लायाव दालालफोरनि हेफाजाबाव 13 बांलादेशिफोरा भारतआव हाबफैदोंमोन। सासे आइजोजों लोगोसे 7 बांलादेशिफोर हौवाफोरा नसुंसेनि रायजो मेघालय बांलादेश सिमायाव BSFनि रैखाथि बेराखौ सिफायनानै आयेन बेरेखायै भारतआव हाबफैदोंमोन। भारतआव हाबफैनाय बे 7 बांलादेशिफोरखौ मानकासारनि पुलिसआ गावसोरनि आवथायाव दोनदों। मख'जाथावदि गुबुन सानफोरनि बायदि देवबार हराव 10 रिंगासोआव मानकासारनि आसाम-मेघालय सिमानि मिर्जुमुलायाव मानकासार पुलिसनि मोनसे दोलो आरो CRPFनि हेफाजाबाव मेघालयनिफ्राय फैनाय गारिफोराव नायबिजिरो एबा थालासि खालामो। बे समावनो AS-17C-3808 नम्बरनि टेम्प' गारिया मिर्जुमुलायाव सफैयो। पुलिसनि सन्देह जानायाव पुलिसआ सोंनाय-फिननाय खालामो आरो 7 बांलादेशिफोरखौ हमनो हायो आरो बे टेम्प' गारिखौबो जब्द खालामनाय जायो। हमजानाय सुबुंफोरा जाबाय कुस्टिया जिल्लानि महेशकुनि गामिनि रुस्तम आलीनि फिसाज्ला आकाश हुसेन, मुस्लिम नगरनि सुलेमान मण्डलनि फिसाज्ला शफिकुल मण्डल, ढाका जिल्लानि साहा खान गामिनि हलाल उद्दिननि फिसाज्ला सबिना आक्तार, सान्ता पिंकी आक्तार। नैथियाव, देवबाराव खुंजानाय ADREनि गोजौसिन गेजेरारि थाखोनि 3थि बोसोरनि आनजादनि सोंथि बिलाइ भाइरेल जानाय जाथायजों लोब्बा थानायनि सन्देहआव 3 सुबुंखौ खानाय जादों। बे समावनो धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरिनिफ्राय ससियेल मिडियायाव बे सोंथि बिलाइ आउट जानायनि खौराङा गोसारदोंमोन। बे समावनो गासै रायजोफोरनि गेजेराव मोनसे फिनजाथाय सोमजिदों। रैखाथि खुंथायाबो सोंथिजों मोगा-मोगि जानांदों। हरनि 9 रिंगासिम फोरमानफोरखौ नायबिजिरनानै पुलिसआ 3 सुबुंफोरखौ हमदों। जिल्ला सामलायगिरि अंकुर बराली आरो पुलिस सामलायगिरि हितेश चन्द्र रायआ 2 नं महनपुर गुदि फरायसालिनि फोरोंगिरि मंगल सिंह बसुमतारी आरो आनजाद मिरुनि भिडिअ'ग्राफि 2 गुबुन सुबुंफोरखौ हमनाय जादों। अजद बायदिब्ला बे सोंथि बिलाइआ आनजाद जोबनायनि उनाव भाइरेल जादोंमोन। बे समावनो पुलिसआ सिमेन्ट सापरियाव उपेन्द्र नेशनेल एकाडेमिनि गाहाय फोरोंगिरि बिमल मुसाहारिखौ सोंथि खालामगासिनो, जेराव सोंथि बिलाइआ भाइरेल जादोंमोन। जिल्ला कमिशनार आरो पुलिस सामलायगिरिया बुंदों दि बे जाथायनि सायाव बिथा खालामनानै गासैखौबो नायबिजिरनायनि सिङाव लाबोनाय जागोन। थामथियाव, बिजिरसालिनि हेंथा आरो गुबुन गुबुन जाहोनफोरनि थाखाय अरविन्द केजरीवालआ दिनै दिल्लीनि गिबि मन्थ्रि महरै बिबान एंगारगोन। बियो मंगलबारनि बेलासिनि 4:30 रिंगायाव गिबि मन्थ्रिनि मासिनिफ्राय बिथांनि बिबान एंगारनायनि बाथ्रा फोसावदोंमोन। केजरीवालनि बिबान एंगारनायनि उनाव आपनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरनि मोनसे जथुम जागोन। बेनि उनावसो गिबि मन्थ्रिनि मासिनि थाखाय मुंखौ फोसावनाय जागोन। दिल्लीयाव थाबैनो बिसायख'थि खुंनो दाबि खालामनानै सुबुंफोरा जेब्लासिम बिसोरो भटजों सैथोथिनि फोरमानलाइ होआ, गिबि मन्थ्रिनि मासियाव जिरायनाय नङा होनना समायखिरा लायो अरविन्द केजरीवाल बिथाङा। केजरीवाल बिथांखौ एक्साइज पलिसि जाख्ल'नाय केसआव 21 मार्च खालि हमनाय जादोंमोन। बिथांखौ शुक्रबार खालि तिहारनिफ्राय जामिनाव हगारनाय जादों। केजरीवालआ बुंदों दि सुबुंफोरा आंनो सैथोथिनि फोरमानलाइ होनायनि उनावसो आं गिबि मन्थ्रि मासियाव जिरायगोन। सोमोनांथाव बाथ्राया बेनो दि केजरीवालआ बे थिरांथाखौ लानायनि उनाव दिल्लीनि फैगौ गिबि मन्थ्रिया सोर जागोन बेखौ लानानै दावराव-दावसि जागासिनो दं। ब्रैथियाव, BTCनि बारग' CM हाग्रामा महिलारीनि बियाबाव फिन मोनसे गिदिर खहा। देबोरगाव बियाबनि सिङाव थानाय सिम्बोरगावआव देबोरगाव ब्लक कमिटि UPPLनि बानजायनायाव सावरायनाय हाबाफारि आरो जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन। बे हाबाफारियाव UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी, ल'कसभा MP जयन्त बसुमतारी, MLA लरेन्स इस्लारि मोना नुजाथियो आरो बे हाबाफारियाव BPF दोलोनि माखासे लाइमोन दैदेनगिरिफोरजों लोगोसे गासै सा 190 BPFनि सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जइन जायो। बियो BPF दोलोनि थाखाय मोनसे गिदिर खहा। UPPL दोलोआव BPF दोलोनि सोद्रोमाफोरा जइन जाफैनायनि सायाव बिजित बसुमतारीया खौरां बुथुमगिरिफोरनि सिगाङाव गोबां बिबुंथि लाखियो। बेफोरनि गेजेराव बिथाङा बुङो दि 2025 मायथाइनि बिसायख'थियाव BPF दोलोखौ फेजेनगोन, बियो रोखा, आरो बिथाङा फोरमायबावो दि हाग्रामा महिलारीनि पार्टी BPFखौ फोजोबस्रांबाय होनना।
आरो बुंबावोदि सिम्बोरगावआव मोननै इउथ BPF नि अफिस दंमोन, नाथाय दा बे अफिसनि दैदेनगिरिफोरा UPPL दोलोआव जइन जाजोब्बाय आरो बिनि थाखाय दा बे अफिसा लाथिख' जाबाय आरो दा बे अफिसाव UPPL नि फिरफिलाखौल' उरायहोनो बाखिसै होनना बुङो बिथां बिजित बसुमतारिया। बाथियाव रायजोनि सोलोंथाइ ट्राइबेल बिफाननि मन्थ्रि रनज पेगुआ मैया सानसेनि दावबायनायाव क'क्राझाराव सफैयो आरो बिटिआर बिधान सभानि न'आव बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'नि नुजाथिनायाव क'क्राझार आरो चिरां जिल्लानि गोजौसिन गेजेर फरायसालिनि गोरायुंफोर आरो गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोरजों मोनसे सावरायनाय जथुमाव बाहागो लायो। बे जथुमाव ड्रप आउट हारनि सायाव गोथौवै सावरायनाय जायो। मानोना आसामाव फरायसालि नागारनायनि हारआ हायुङारि ड्रप आउट हारनिख्रुइ बांसिन आरो चिरां क'क्राझार जिल्लायाव फरायसालि नागारनायनि हारआ बेफोरनि गेजेराव मोनसे। बेनिखायनो सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ क'क्राझार चिरां जिल्लानि प्रिन्सिपाल आरो गाहाय फोरोंगिरिफोरजों सावरायलायो आरो फरायसालि नागारनायनि हारखौ बाङाइ खालामनो माखासे सुबुरुन होयो। बेनि अनगायैबो बे जथुमाव माखासे गुबुन सोलोंथायारि आयदाफोरनि सायावबो सावरायनाय जायो। जथुमनि जोबनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव मन्थ्रि रनज पेगुआ बुङोदि प्रिन्सिपाल आरो गाहाय फोरोंगिरिजों सावरायनाय हाबाफारियाव गुदि थाखोनि जेंनाफोरनि बागै बिथाङा मिथिनो हाबाय आरो बेनि थाखाय बिथाङा मुलाम्फा जादों। सोलोंथाइ मन्थ्रिया बेखौबो बुंदोंमोन दि बेबादि मोनसे सावरायलायनाय जथुम खुंनाया गोनांथार। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेसन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेसनखौ मोननो थाखाय।